Hello guys, ini बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव आलेक्सें बर' हारिनि आं लोगोफोरनि मिस्टर प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों पिएम सेटआप चेनेल गासैखौबो जोंनि बर' हारिनि गेदेर उन्दै गासैखौबो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर जोंनि आसामाव गोबां दावराव दावसि जागासिनो दङ आंनाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय खगेन ब्रादारा आंनो खगेन बर' ब्रादारा आंनो कल खालामनानै खोन्थाहरदोंमोन कि गावसिनि गामिथिंजाय बेफोरबायदि जाथाय जादों होननानै कि गावसिनि गामिथिं दखानावहाय फैनानै माल माथाया बायाब्लाबो गावनि खुदैफोरखौ फोनांनानै गालांनाय टाच खालामनानै गालांनाय बेफोरबायदि जाथाय जादों बा दावराव जादों आरो आंनो खोन्थाहरदों इनफरमेसन आरो न' सिं सिं थांनानै बायदिसिना माल मुवा दांनानै माने गालाङो होनदों देंखल दांनानै गालाङो होनना बुंदों बायदिसिना मुवा बारान्दानि माल मुवा जायफोरखौ नोंथांमोना इउजफुल बा नोंथांमोना बाहायबाय थायो बेखौ दांनानै गालाङो होनना बुंदों जिखियानो जाया खोथाया नंखायबाबो नङाबाबो गोबां हुसियार थानो गोनां जादों दासान्दि माखासे सुबुंफोरा गावसिनि जायगाथिंजाय माने बेफोरबायदिनो माने हराव उन्दुआलासिनो थादों होनना बुंदों डिउटि होदों होनदों खगेन बर' ब्रादारा आरो बिनि उनावहायनो सासे आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो माने कल खालामनानै खोन्थाहरबावदोंमोन बिथांनि भिडिअखौबो आं आपल'ड खालामगासिनो दङ बिथाङाबो रायलायहरदों बिथांनि नामफोरखौ आङो बावबाय बाट लास्टआव इन्डिंआव बिथाङा खोन्थादों आरो बिगिनिंआवबो खोन्थादोंमोन बाट नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना गासैबो खोथाखौ मोन्थिजोबगोन लोगोफोर गोबां बाथ्रा सिटुएसन जादों जुदि बिसोर फैमारोब्ला अब्ला बिसोरखौ बोरै दांगोन बोरै दांगोन आरो माबायदि दांगोन जुदि फैमारोब्ला बोरै हमगोन नङा होमबा बेबायदि बिराद गोबां सिटुएसन प्रब्लेमाव गोलैना दं जिखियानो हक आं भिडिअ माखासे एक्सप्लेन होदों नोंथांमोना बेखौ नायनानै होनो हागोन दानियाबा जोंनि आसामावहाय माखासे इनफरमेसन आरो भारतनि माखासे इनफरमेसन आरो वर्ल्डनि माखासे इनफरमेसन गोबां हुसियार थाबानो जाबाय गावबागाव जानाय लोंनाय मावनाय दांनाय जेसेबांखिनि माल बुस्थु बेफोरखौ बाहेरायाव दोननाङा जायफोरखौ दांबाय थायो आरो बिनि गेजेरावहाय दांनायफोरखौ हुसियार आरो हराव दाथ' डिउटिबो मावा खामानिबो मावा नङा होमबा स' दायो उदां थायो स' हरावहाय एसे हुसियार थाबानो जाबाय अबेबा गामिथिंजाय गोबां माने मानसिफ्रा डिउटि मारिदों होनना बुंदों बिनि सायावनो जे हर फैनानै फैनायफोरखौ जेरै हमना ला धुबुरी रेलवे स्टेशनावबो माखासे मानसि गोबां हमदोंमोन हरनि 11 बाजियाव स' होमब्ला गोबां गिख्रांथाव जाथाय बेफोरबायदिखौ खोनायोब्ला आरो नुयोब्ला नङा होमबा स' बाथ्रायाबो माखासे सैथो माखासे बाथ्रा खोन्थानोसै जोंनि आसामाव गासै 33 डिस्ट्रिक्ट दं माने 33 जिल्ला आं बेफोरखौ बुंनो मेनसन खालामनो थांला माखासे जुदि नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला अब्ला आङो बेखौ स्क्रिनाव होनो होनोसै 33 जिल्लाया मा आं बेखौ मुंखौ मेनसन खालामनो थांला जोंनि आसामावहाय गासै 25 सुबुङा बे भाइरासजों एफेक्ट जाबाय लोगोफोर गोहोम खोख्लैबाय साग्लोबबाय गोबां गिनो गोनां जाबाय दायो जोंनि आसामाव गासै 33 जिल्लानि गेजेराव 10टा जिल्लाया बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ आं डिस्ट्रिक्टफोरनि मुंखौ बुंनि फार्स्टआवनो गिबियावनो 8 जन सुबुङा साग्लोबजानानै दं जरहाट बे दाबो फार्स्ट रेंकआव दङ जोंनि आसामनि सिङावहाय ओमफ्राय बिनि गेजेराव 7 जाबाय कामरुप मेट्र'पलिटानाव नलबारियाव 3 गवालपारायाव 3 साउथ सालमारा मानकासाराव 1 मरिगाव 1 लखिमपुराव 1 मोनदों गोदान आरो कामरुपआव 1 गलाघाटआव 1 मोनदों गोदान आरो काछाराव 1 गासै 25 जन सुबुङा बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ बे जोंनि आसाम स्टेट सिङावहाय जोंनि आसामा गासै 33 जिल्ला 33 जिल्लानिफ्राय 10टा जिल्लाया बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ दानिया जोंनि आसामा भारत हादरनि बेसेबां रेंक लिस्टआव दङ जोंनि भारत हादरनि जोंनि आसाम स्टेटआ 17 रेंक लिस्टआव दं लोगोफोर बे भाइरासजों साग्लोबजानाय सुबुं अनजिमानि रेंक हिसाबै नायोब्ला जोंनि भारत हादराव दासिबांहाय 3247 सुबुङा बे भाइरासजों साग्लोबजाना दङ आरो बिनि गेजेरावहाय दासिम सोलिबाय थानाय कारेन्ट जेसेबांखिनि सुबुं अनजिमा दङ रिकभार जानानै बे जाबाय 2926 आरो रिकभार जानाया 230 आरो गासै टटेल बे बेमारजों थैनाया 91 माने 91 स' 3247 निफ्राय 91 माइनास आरो बिनि गेजेरावहाय रिकभार 230 माइनास अब्ला बेसेबां जाखो 2926 अब्ला बे सुबुङा दायो एक्टिभ बे सुबुङा दायो बे बेमाराव साग्लोबजानानै दङ बिसोरखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ स' जोंनि बुहुमाव गासै बुंनो थांब्ला जोंनि बुहुमाव गासै 205 कान्ट्रिसआव बे भाइरासआ साग्लोबनानै दङ बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ आरो जोंनि भारत हादरा बुहुमाव 32 रेंकआव गोग्लैबाय रेंकआ माने 33 निफ्राय 32 जालांगासिनो दं माने बारायलांगासिनो दं माने खाथियाव सहैगासिनो दं 1 रेंकनि खाथियाव मिथिबायना स' गोबां गिनो गोनां जाबाय दायो जोंनि बुहुमाव गासै
सुबुं अनजिमाया बेसेबां बे भाइरासजों एफेक्ट जानायमोन बा इनफेक्ट जानायमोन 11,33,445 11,33,455 सुबुङा बे भाइरासजों साग्लोबजानानै दंमोन बाट बिनि गेजेरावहाय 60,381 मीन्स 60,381 सुबुङा बे भाइरास जानानै थैबाय आरो बिनि गेजेराव रिकभार जाबाय 2,36,000 माने 2,36,000 बिनि गेजेरावहाय दासिबांहाय सोलिबाय थानाय बेखौ माइनास खालामबाय जोङो 60,381 2,36,000 बेखौ माइनास खालामनानै जोङो बेसेबां थाखो 8,37,000 माने 8,37,074 मीन्स 8,37,074 सुबुङा दायो एक्टिभ जानानै दङ बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ बुहुमाव फार्स्ट रेंक पपुलेसन बे भाइरासजों साग्लोबजानाया दं नोंथांमोना मिथिखानांगौ बेनो जाबाय USA बेसेबां जाना दङ 2,77,607 दिनै दा आं जा भिडिअ रेकर्ड खालामनाय समसिबांहाय आरो बिनि गेजेरावहाय स्पेनाव जाना दं 1,24,736 गोबां बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं इटालियाबो थार्ड रेंकआव 1,19,827 स' स्पेना सेकेन्ड रेंकआव इटालिया थार्ड रेंकआव USA 1 रेंकआव स' बिनि गेजेराव चाइनाया खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दङ मीन्स बिसिनि जेसेबांखिनि साग्लोबजानाय सुबुंफोरा खमायनायनिफ्राय खमाय जालांगासिनो दङ रिकभार जालांगासिनो दङ मैयाहाय 17 मोन दिनैहाय बेसेबां दं खोन्थानि दिनैहाय 1,558 सुबुं अनजिमाल'सै बे भाइरासनिफ्राय रिकभार जानानै एसेबां माने खम जालांगासिनो दङ होमबा चाइनायाव होमबा माबा मोनसे मेडिसिन मोनबाय बिथांमोना दंखायो अब्ला बियो माने बिसोर माने जोंनि भारत बा USA आव एसेबां गिदिर जाथाय जागासिनो दं होमबा माने बिसोर माने खोन्थायाखै माने मेडिसिनखौ हराखै बे मोनसे गोबां गिदिर सोंलु नङा होमबा स' माखासे बुहुमनि इनफरमेसना बेनो कि जोंनि भारत हादरा बुहुमाव 32 रेंकआव गोलैना दङ आरो बिनि गेजेराव दासिबांहाय 11 लाखनिबो बारा सुबुं अनजिमाया बुहुमाव बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ लोगोफोर न'आव मोजां था आरो न'खौ जोथोन लाखि सोरबाफोर स्ट्रेट फैखोमानोबो हागौ बे बाथ्राखौ जों प्रुफ हिसाबै दासिमबो मोनथ'वाखै बाट जों बेखौनो सानना लानांगौ जों गावनि जिउखौ जुदि अनोब्ला गावनि न'खरनि सुबुंखौ अनोब्ला जों हुसियार थानाया गाहाम जों गावनि गामिखौ अनोब्ला जोंनि गामिनि मानसिफ्रा हुसियार थानाया गाहाम डिउटि होनाया गाहाम मानो होनोब्ला जोंथ' दासान्दि सानाव खामानि मावखाया अब्ला हरावहाय डिउटि थानाया माथो नुसान नङा होमबा स' खुलुमबाय रायजो राजाफोर आंनिफ्राय बेनोसै